खोनासंलाय, नोंथाङा जुदि दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै हो आरो खाथियाव थानाय बेलनि आइकनखौ थुनानै हो, जाहाथे आं गोदान भिडिअ लानानै फैयोब्ला नोंसिम सफैनायफोरबायदि। सासे आइजोनि इज्जतआ मा बिखौथ' सासे फिसाजोनि बिफा जाब्लासो मिथियो। नंखाय साननो हागौ, नाथाय सैथो। बिनि सिगाङावथ' गेलेग्रा नोजोरजोंसो नायो। जिउनि गासै समस्यायानो ट्राफिक सिगनेलफोर बायदि जायो। जुदि जों दसे सम नेथ'यो, अब्लानिया अरा गोथां जायो। नेयैनि जाहोनावनो जों गोजा अराव बारसोमो आरो गासै जिबनखौनो बरबाद खालामनानै लायो। जिउआव जानोबा सोरनिबा आंगो जानानै था, सोरखौबा फोजोबस्रांनायनि थाखाय नङा। नाजा नोंनि थाखाय सोरनिबा मेगनाव मोदै दागुथों, नङाब्ला उनाव नोंनि मेगनावबो मोदै गबोनो हागौ आरो जानो हागौ बै समाव बै मानसिया नोंनि खाथियाव थायाबो जानो हागौ। जिउआव मोजां मोननाय आरो रेसपेक्ट, बे मोननैनि बबेबा मोनसेखौ सायख'नो गोनां जायोब्ला रेसपेक्टखौ सायख'। मानोना जाय मानसिया नोंखौ रेसपेक्ट खालामा बियो नोंखौ माब्लाबाबो मोजां मोननो हाया। जुदि नों धोनि जानो सानो, अब्ला बैफोर मोनथाम खोथाखौ गोसोआव लाखि। सेथि, ओरैबायदि खामानि मावना देखाय जायनि सोमोन्दै रावबो साननानैनो मोना। नैथि, दाहार लाना जिखि जाया खामानिखौ मावनो दा आवगाय। थामथि, रांजोंथ' रां खामायनो हायो, नों सान दिमाग लागायनानै माबोरैहाय रां खामायनो हायो। जिउआव मोनथाम खोथाखौ अरायसम गोसोआव लाखि। जेब्ला गोबां खुसि जायो, रावखौबो बोसोन दाहो। जेब्ला गोबां रागा जोङो, अब्ला रावनोबो फिन्नाय दाहो। आरो जेब्ला गोबां दुखु जायो, अब्ला जेबो थांखि दाला, नङाब्ला जिबना बरबाद जानो हागौ।